बांग्लादेशआव माइनरिटी सुबुंफोरनि जेंनाफोरा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। बे खेबाव हिन्दुफोरनि सोलायै खृष्टान सिबियारिफोरखौ नोजोर होदों बांग्लादेशआव। बर'दिन फोरबोनि समावनो बांग्लादेशआव थानाय खृष्टान नखरफोरखौ गाग्लोबदों। क्रिसमासनि सानसे सिगां बान्दरबानाव खृष्टान धोरोमनि गं-जिस्नि नखरफोरखौ सावनानै सेवहांगार खालामदों बांग्लादेशआव। बे जाथाया बान्दरबान जिल्लानि सटगाव हाजोआरि जिल्लानि सराय इउनियनाव जादोंमोन। 25 दिसेम्बर खालि हरनि 12:30 गामिनि सुबुंफोरा बर'दिननि आरज गाबनायाव बाहागो लानाय समावनो गामिखौ अर सावनानै होनायाव गासै गं-जिस्नि नखरफोरा सेवहांगार जायो। खौरां मोननाय बादिब्ला गाग्लोबनाया बै समाव जादोंमोन जेब्ला ओनसोलाव थाग्रा त्रिपुरा हारिनि खृष्टान धोरोमारिफोरा साखाथिनि गामियाव क्रिसमास सिबिथाइफोराव बाहागो लानो थांदोंमोन मानोना गावसोरनि गामियाव गिर्जा गैयामोन। जाथायनि समाव गामिनि रावबो सुबुंफोरा गैयामोन आरो बेनि खाबु लानानै दुथांफोरा बैयाव सौहैनानै न'फोराव अर सावना होयो। बांग्लादेशनि खृष्टान धोरोमारिफोरा बर'दिन गोथार फोरबोआव रंजानायनि सोलायै दुखु आरो गोब्राब थासारिजों जुजिनांदों। बांग्लादेशआव माइनरिटी सुबुंफोरनि जेंनाफोरा बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। बे खेबाव हिन्दुफोरनि सोलायै खृष्टान सिबियारिफोरखौ नोजोर होदों बांग्लादेशआव। बर'दिन फोरबोनि समावनो बांग्लादेशआव थानाय खृष्टान नखरफोरखौ गाग्लोबदों। क्रिसमासनि सानसे सिगां बान्दरबानाव खृष्टान धोरोमनि गं-जिस्नि नखरफोरखौ सावनानै सेवहांगार खालामदों बांग्लादेशआव। बे जाथाया बान्दरबान जिल्लानि सटगाव हाजोआरि जिल्लानि सराय इउनियनाव जादोंमोन। 25 दिसेम्बर खालि हरनि 12:30 गामिनि सुबुंफोरा बर'दिननि आरज गाबनायाव बाहागो लानाय समावनो गामिखौ अर सावनानै होनायाव गासै गं-जिस्नि नखरफोरा सेवहांगार जायो। खौरां मोननाय बादिब्ला गाग्लोबनाया बै समाव जादोंमोन जेब्ला ओनसोलाव थाग्रा त्रिपुरा हारिनि खृष्टान धोरोमारिफोरा साखाथिनि गामियाव क्रिसमास सिबिथाइफोराव बाहागो लानो थांदोंमोन मानोना गावसोरनि गामियाव गिर्जा गैयामोन। जाथायनि समाव गामिनि रावबो सुबुंफोरा गैयामोन आरो बेनि खाबु लानानै दुथांफोरा बैयाव सौहैनानै न'फोराव अर सावना होयो। बांग्लादेशनि खृष्टान धोरोमारिफोरा बर'दिन गोथार फोरबोआव रंजानायनि सोलायै दुखु आरो गोब्राब थासारिजों जुजिनांदों।